Guys, welcome back to JNB vlog. दिनै जोङो मैगं फोनो नागिरदों आरोना दाख्लिनिफ्रायनो हा लाबोना दोनदोंमोन बैसागुनि आगोलनिफ्रायनो मैगं फोनाय जायाखैमोन आरोना टाइम गैयिनि थाखायनो बाबायाबो कलेजाव थाङो नालाय बेनि थाखायनो सम गैयामोन आरोना बेनि थाखायनो जोङो मैगं फोनो हायाखैमोन दे हाय ओरै खालाम तो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानैल' थानाङा आरोना सबबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो रावबो आनसाबस्क्राइब खालामनाङा आनसाबस्क्राइब खालामबा बिराद गोसोखौ गाज्रि नाङो आरोना गोदान ब्लग खालामनाय नालाय तो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय तो नायलांबाय थाना आंनि भिडिअखौ नै लोगोफोर बे हाखौ समान जाखांबानो मैगं गायगोन आरोना नै जा बाबाया जावगासिनो नै लोगोफोर बै माइहुं आरोना बेखौ जोङो मोसौनोबो जाहोआ बोरमानोबो जाहोआ आरोना मैखुनसो बानायगोन जा मैखुनबो बानायो आरोना न'आवनो बानायना जायो नै लोगोफोर जावगासिनो आरोना दाबो जावखांनो हायाखै बेखौ गाबोन जावखांगोन आरोना इखौ जावखांबानो थाइबें केलेरा भिन्दि गायगोन जिंखा गायगोन बेनिफ्राय सबाय बिमा गायगोन बेनिफ्राय मा दंबावो थाइबें भात केरेला दाङा खुदुना फाथो मैथा बांगाल फोगोन आरो एसे नै लोगोफोर इजा माइया दिंखिया सायगासिनो आरोना इखौ दा दावदैजों जागोन दिंखियाखौ दावदैजों एवनानै जागोन आरोना बे दिंखियाखौ तो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना जोबजासिम हाजिरा मोनालै गासिनो आंनो जावगासिनो दं रावखौबो मोना हाजिरा लिंब्लाबो आजिखालि हाजिरा मावग्रा मानसि गैला फैसा लाखानायफ्रानो फैया एसे नायबाय थाबाय जोबसिगोन आरो गाबोन जावबानो जोबसिगोन बेयो फोनोसै बेसेबां बायनानै जानोलै मुलि होनाय मैगंखौलाय नै लोगोफोर हाया जावै जोबथारसिगोन आरोना दायावनो दा बेलासियाव मैगं गायनोसै नै जा बाबाया हाया जावगासिनो माथो साफाय थादोलै मालाय नोंलायसो साफायाबा नै समान जाजोब्बाय इयावनो गायगोन आरोना मैगंखौ थाइबें केलेरा मा गायोमोनथाय थाइबें जिंखा केरेला सबाय बिमा भात केलेरा दाङा खुदुना मैथायाथ' दंखायो जाहाना ओरैनो जोबथारसिगोन दिनै गायनो मोनसे एसेल'थारसै हारसिंनो मावजोब्बाय आखाइ थिफुलायबायलै मैगंनि मिगि जानोसै गासिनो ब्रेकफास्ट खालामबाय हा जावजानो मेंबायलै फुंनि 4टानिफ्रायनो जावना हारसिंनो हाहां जालायबाय मान मेंखाबाय मिगि जाबावबाय भिन्दि फोनोसै फोग्रोनोसै दा जावफ्लेगोन आरोना एसे फोनानै लाग्रोनोसै भिन्दि फोबाय
दा जावफ्लेगोन बे हा फेनलानायावनो जि खस्थ' मोनबाय लोमजादबलायबाय आं मैथा मैथायाबो गैजा मैथा मैथाजों बांगालजों बांगालजों मोननैजों लागायनोसै नामा आलदा एसे आलदा आलदा खालामसै आलदा आलदा खालामदो बेखौसो न' बानाय न' बानाय बे मैथा फोनानै लादो आरो ना माबा होब्रा दा जावफ्लेगोन गुबुन खालाम फुनानै जानो हागोन दा जावफ्लेगोन बे मैथा गोखै बैथिंबो हरलाबाय ओरैनो दंखायो मैथा गोखैयाथ' दा नै दा एसे जावफ्लेगोन आरो ना दा नोंथांमोना ओरैनो फोलाबायनो सानगोन फोनानै लाग्रोबाय दाखालि बानायखानोसै नालाय हाया ओमफ्राय दा एसे जावफ्लेनानै होनोसै आरो बेयो बे मैथा बांगाल न'आवनो बेगर दोननायमोन आरो जोंनिथिंजाय मैथा बांगाल होनोलै बेखौ कार्बि आंलंथिंजाय दस्रा जायगायाव मा होनोथाय मैथा बांगालखौबो फोखांबाय एसे एसे जावफ्लेनांगौ जावफ्लेबानो जाबाय आरो नों जावफ्लेदो एसे खामानियावनो एसे जावफ्लेदोब्रा आंनि एसे माबानायखौ आं हारसिं बोरै जावनोलै एसेल' जावनानै था नोङो बेखौ नुनो गानो एसे आं जावनो बादे आराम बेयाव भिन्दि फोबाय भिन्दि फोबाय आराम लासै लासै जावला आं जावनाय फारि फारि बोनाङा आरोना खाथियावनो दोन जायगायाव बोनाङा आरोना बेगर फोबाय नालाय फारि फारि जावगोन दस्रा एसे खाथि खाथियाव एफा गोजान गोजानमोन नायनोसैलायनि भिन्दि गायबाय थाइबेंबो गायबाय आरो माखासे बहुत गायबावनांगौ दंबावो खनसेनो हाजोबा दे सानसेनो हाया बारे नै देनां आरो रज'नानै फिथाइ थाइबा आरिबा नोंथांमोन देखायगोन रज'बा मैगंफ्रा रज'बा देखायबावगोन नोंथांमोननो नायलांबाय थादो बानलु फुलि गायफैनांगौ आरो फान्थाव फुलि गायफैनांगौ मा बेगर बिलाय फाथो बेगरब्रा गुबुंनो फोनोसै देनां फुनानै जानोसै फाथो बेगर फोदों आरोना एसे एसे फाथो फोबाय दाङा फोनांगौ दं बांगाल मैथा फोबाय मैथा गोखै फोबाय भिन्दि फोबाय आरो दा थाइबें दं एसे दोन फाब जानाङालै केरेला भिन्दि थाइबें जिंखा फोनांगौ दंबावो आरो